नोंथांमोना दिनै नैबे खौरां मेलखौ लानाय जादों गुबैयै मा जाहोननि थाखाय बा मानि थाखाय नैबे खौरां मेलखौ लानाय जादों मा फोरमायगोन? दा आं गिबियावनो दा नोंथांमोननि जिहेतु नैबे चेनेलनिफ्राय फैनाय नोंथांमोनखौ आं गिबियावनो साबायखर होबाय आरो लोगोसेयैनो दा दिनै नैबाव जों नैबे मिडियानि थरफजों जोङो जोंनि धालिगाव जिहेतु बाजार खाथियाव बे बाजार खाथियाव मोनसे जोंहा श्री मा काली मन्दिर दङ। बिनि लोगो लाफानानैनो जोङो दिनै नैबे धालिगाव खोरोमदाव स्पर्ट्स क्लाब काम लाइब्रेरियाव मोनसे गिदिर मेला जोङो बाव बयनोबो रायजो राजा बिथांमोननो देखायनो थाखाय जोङो थिरांथा लादों। दा बाव जोङो बे मेलायाव गथ'फोरनि गेलेनाय लोगोसे गानग्रा जोमग्रा अनेक माहारिनि जाथिनि जिहेथु कला कृष्टि लोगोसेयैनो गानग्रा जोमग्रा दा गोजां बोथोरनि गथ'फोरनि गेलेनाय गासिबो बिथिंथिं नायनानै जोङो बाव एक्सप' महरै जोङो दखान 60-70टा दखान जों बाव लानानै फैदों। लोगोसेयैनो बेजों लोगोसे जोङो बे मेलायाव नागारथला जिहेथु जोङो बेखौ सोरखि खेला होनो बेखौ जों लाबोदों। बेजों लोगोसे जिहेथु जों ड्रागन होननानै मिन्थियो बेखौ जोङो रेलगारि होनो गथ'फोर गाखोग्रा जों बेखौ लानानै फैदों। बेजों लोगोसेयैनो आरोबाव जोङो अनेक रोखोमनि गथ'फोरनि गेलेग्रा आरो गथ'फोरखौ जोङो गोजोन होनो हानाय मोनफ्रोमबो बे गेलेनाय आयदाखौ जों लानानै फैदों। लोगोसे आरो फैगौ टाइमाव जोङो बेबायदिनो आरो खालामबावगोन होननानै जाहाथे जोङो रायजो राजा बिथांमोननि सिगाङाव जों बेखौ जों मिन्थिहोनो आरो जानायनो जोङो बेखौ जों लानाय जादों। आरो दा आङो नैबे फुजा कमिटिनि जानानै साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो खावलायहरनो नागिरदों जाहाथे जोंनि नैबे देग्लाय जानाय जिहेथु मेला जों गथ'फोरखौ एसे फुरथि खालामहोनो नागिरनाय मेला बेखौ साक्सेसफुल खालामनो थाखाय लैहोर फैनानै नैबे मेलाखौ जाफुंसार होनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय। सानबेसेनि थाखाय नैबे मेलाखौ बे लानाय मेलाखौ जोङो 20 अक्ट'बरनिफ्राय 1 नभेम्बरसिम जोङो बेखौ लानाय जादों। दा गासै जोङो 12 दिन बे मेलाखौ जोङो थिग खालामनाय जादों आरो दा बेखिनि আমার খেলাটো ইয়াত কালী পূজা উপলক্ষে ইয়াত আমি মেলা দিব ওলাইছোঁ। এই মেলাটো হ'ল থানা গেটৰ পৰা সোমাই যায় অলপ ভিতৰত কৰমদাও ক্লাব ফিল্ডত খেলাটো হ'ব। ইয়াত মেইন গেট দি সোমাব পাৰে ডাইৰেক্ট আৰু থানা গেট দি সোমাব পাৰে। ইয়াত মেলাত আমাৰ নাগৰদলা ড্ৰাগন যাদু খেলা তাৰপিছত আপোনাৰ হেৰি সৰু বাচ্চা খেল ধেমালি থাকিব, স্প' থাকিব, দোকান পোহাৰ থাকিব, তাত আৰু বহুত কিবাকিবি থাকিব। আৰু ৰাইজক ইয়াত সহায় সহযোগিতা আৰু সবকে আমি নিমন্ত্ৰণ কৰিম জানি ইয়াত আহি আমাৰ এই মেলাটো সকলোৱে আহি সুন্দৰভাৱে আমাৰ মেলাটো ছাকচেছ কৰে আহে। এইটো ৰাইজৰ লগত আমাৰ অনুৰোধ থাকিব। এইবেলি পোন প্ৰথমবাৰৰ বাবে সৰ্বজনী শ্ৰী শ্ৰী মা কালী পূজাৰ সৌজন্যত এখন আকৰ্ষণীয় মহামেলাৰ আয়োজন কৰা হৈছে। অহা 20 তাৰিখ অক্টোবৰ মাহৰ সোমবাৰৰ পৰা 31 তাৰিখ অক্টোবৰ মাহৰ শুক্ৰবাৰলৈকে 12 দিনীয়া এই মহামেলাত শ্ৰী শ্ৰী মা কালীৰ ভক্তসকলৰ লগতে সদৌ ওচৰ চুবুৰীয়া ৰাইজক বিনম্ৰভাৱে আদৰণি জনাইছে যেন আপোনালোকে উক্ত মহামেলাত আহি উপভোগ কৰাৰ লগতে আয়োজক মণ্ডলীলৈ সহায় সহযোগিতা আগবঢ়াই যান। উক্ত মহামেলাত দোকান পোহাৰৰ লগতে কণ ল'ৰা ছোৱালীসকলৰ বাবে খেল ধেমালিৰ সা সৰঞ্জাম আদি থাকিব। আৰু এই মহামেলাৰ স্থান খৈৰমদাও খেলপথাৰ ঢালিগাঁও বৰপাৰা। এইটো আমাৰ মা কালী সৰ্বজনীন মা কালী এই মা কালীৰ এই পূজাৰ কাৰণে আমি এই মেলাখন ইয়াত আয়োজন কৰিছোঁ।